Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाब जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय आं दिनै मोनसे भिडिअ मोनदों, बे भिडिअनि सायावनो नोंथांमोननिसिम शेयार खालामहरसै होननानै साननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। ओमफ्राय बे भिडिअआ मा होननानै साननो हागौ नोंथांमोना, ओमफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ, ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायना लाबोनाय जाबाय। ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंनियावथ' दा फेसबुकआव गोबांथार भाइरेल जायो, बयबो बांसिनानो मिथिखायो। ओमफ्राय नामखौ आं बारा मिथिया दे, बिसोर साथाम साब्रै बुरजाथार दं, बिसोरो हिन्जाव जानानै मोसाग्रा आरो बिसोरो। ओमफ्राय आं बारा गाज्रिबो बुंनो सानाखै बिसोरखौ। ओमफ्राय जिखुनु जाया बिसोरनि मोनसे भिडिअ क्लिप मोनदों आं। बे भिडिअ क्लिपआ मा साननो हागौ नोंथांमोना, नुखानायफ्राथ' नुखाबायसै, ओमफ्राय नुयैफ्रा मिथियाखैबो जानो हागौ मा भिडिअ बिलाय होननानै। ओमफ्राय नामफोरखौ आं बुंनानै होजोबनो हानाय नंला लोगोफोर, नामखौबो माखासेनिखौ मिथिजोबा आं। ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नायना लाग्रोदो, मा भिडिअ साननो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोदो, बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। बिदिबा नायनानै लाग्रोदो लोगोफोर। फेसबुकाव नायनो बाबालाय बिदि जादों, नायनो बायोबा ब्लक खालामनांला, नायनो बायोबा गेमफोरा ब्लक खालामदो, अरजालाना नायनो मोजां खालामना नायगोन दा आया देमान मोनथियाखै, मिथिबाय आंखौ बिदा खालामफै, मिथिबाय मोनलांगोनबो ओइ रावबो दा पुलिस केस होनो हागोन आं मिथिबाय। ओमफ्राय दा नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ नुखाबाय, मा भिडिअ सानदोंमोन नोंसोर, नोंथांमोना सिगाङाव दा नुखाबाय बे भिडिअआव मा जादों। ओमफ्राय बे बिथां जे नैबे आं नैबे सासेनिखौ एसे गाहायनिखौ मिथियो, नैबे जे खर'आव बुजादोंमोन ना, बेखौ आं बिनिखौ बिद्दाव होननानै मिथियो आरो। बेना फेसबुक पेज दं नालाय, ओमफ्राय बिनिखौ बिद्दाव होनना मिथियो। नाम अरिजिनेल नंगौना नङाखौ मिथिया, खिन्थु फेसबुक पेजाव बिना बिद्दाव बोरैबा अफिसियेल ना बोरैबामोन। ओमफ्राय फार्स्टनि नामखौल' गोसोआव थाबाय आं, ओमफ्राय बुंनो जायखिया नामफ्रा आं नाम बुंनायफ्रा गोरोन्थि जादों, आंखौ निमाहा होबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना नैबेफोरबायदि नैबे जे बिद्दावखौ खर'आव बुदों, बेफोरबायदि खामानि मावनायखौ मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय आंनि साननाय मथेब्ला बेबादि खालामद्रायनो नाङामोन, मानो होनना बुङोब्ला बयनिबो माबायावहाय मा होनो आखल आखुआ बयनाबो एखे जाजोबा, साननाय हनायाबो एखे जाजोबा। बेनि थाखायनो बिसोरनि साननायाव बिसोरो जे आं बुंगोन, आं बुंनायफ्रा गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा खालामबा जाबाय। आंनि साननायखौ आं बुंगोन जे बिथांमोना जे हिन्जाव जानो गोसोमोन, बेफोरबायदि बुंनोबो हायो। बिथांमोना जे दा जोंनि गेजेराव दख'ना गाननानै एबा हिन्जाव जानानै एबा हौवायानो हिन्जाव जानानै देखायबाय थायो, भिडिअ बानायो, रिल्स बानायो, बेफोरबायदिखौ नायनानै साननानै मोनोब्ला बिथांमोना हिन्जाव जानो हांमा थानायफोरबायदि मोनो आरो। खिन्थु आं गाज्रि बुङाखै, बिथांमोना गावबागावनि गोसो आरो ना, बयनाबो साननाय हनाया मिलायजोबा। ओमफ्राय बिथांमोनखौ बेबायदि खालामनाया अयनायद्राय जादों। मानो होनना बुङोब्ला थाथों, मालायखौबो मेगन सानानै लाब गैया, नोंखौबो दासाथों, आंबो गुबुनखौ दासा, बेफोरबायदि आरो आंनि साननायाव। ओमफ्राय बेखौ जे खर'आव बुनानै एसेबाबो दावराव दावसि सोमजिहोनाय बायदि आं मोनदों। बेखौ खर'आव बुदों, नोंथांमोनाबो नुखादों। ओमफ्राय बिद्दाव बे जाय बुजाग्रा मानसि बेयो मा बुंदों नोंथांमोनाबो खोनाखाबाय। ओमफ्राय आं बारा बुंला, जेबो बुंला, जाय मोजां मोनो, जाय मोजां मोना। ओमफ्राय मोजां मोनैया मोजां मोनै, नायाबा नाया था आरोना, नायग्राया नायखायो, नायैया नायै था। ओमफ्राय बेबायदि लामा सामायाव लोगो मोनबा बेबायदि खालामद्रायनाया एसे अयनायद्राय मोनदों आरो आङो। मानो होनना बुङोब्ला नों फसायनायखौथ' बहा मोनबाय थानो ना, गावबागाव फसायनायखौ गावबागाव नाय, जाय फसाया था आरोना। ओमफ्राय बिदि लामा सामायाव लोगो मोननानै बिदि बुंनाय बेफोरबायदि हुदाखौ खालामलायाबा मोजां जागौ आरो। आंखौबो सोरबा नायनो सुखुवाबो जानो हागौ, आंनि भिडिअ नायग्राफोरनि गेजेरावनो सोरबा आंनि भिडिअआवबो सोरबा गाज्रि कमेन्ट हरो। बेबादि आखलखौ देखायनांलाय आरो। नों नायाबा नाया था आरोना, नायनोबो नाङा, मानोबो नाङा, साबसक्राइब खालामना लानो नाङा, ब्लक खालामना लाना डाइरेक्ट। ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम। ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै, थाबै लोगो हमसिगोन नेक्स्ट भिडिअआव, बाय बाय।